फैबाय नै टाइम भुटानाव दिनै हाबनोसै नै एन्ट्रि फार्स्ट भुटानाव नोंथांमोनहा भिडिअखौ नायबानो जाबाय नै टिकेट एन्ट्रि खालामदों दिनै फार्स्ट भुटानाव हाबबाय आं दिनै फार्स्ट बेयाव भुटानाव हाबनांगौबा माबा एन्ट्रि खालामलायनांगौ आरो फट' खेबो आंनि एन्ट्रि टिकेट एन्ट्रिनि हाबबाय दिनै भुटानाव फार्स्ट टाइम हाबफैबाय आं नै दा ससे थाबायबाय नै गारि गाखोलांनोसै जोङो बेरायनो फैजेनबाय दिनै फार्स्ट टाइम नै आदानि गारिजों नै दा बहाय आदा दं नै गारि सालायदों ओमफ्राय नानिबो दं नै सोरबाफोर नोंथांमोनहा जुदि बेरायनो फैयोब्ला भुटानाव बेरायनो फैयोब्ला बायसान्स सोरबाफोर मिथिया जानांगौ नोंथांनाव पास खालामनो थाखाय ओरैनो आधार कार्ड अरिजिनाल बै अरिजिनाल लेखानिया बेखौ लाबोनो फैनांगोन आरो भटार कार्ड बै जे स्मार्ट कार्ड बे स्मार्ट कार्डखौ जुदि लानानै फैयोबा नोंथांमोना बेजों एक्सेप्ट खालामा आरोखि ओंखायनो सोरबाफोर नोंथांमोना जुदि भुटानाव जुदि हाबफैयोब्ला बेरायफैयोब्ला अरिजिनालखौ लानानै फै दा नोंथांमोननो आं मोनसे नै दा लकेसनखौ देखायलांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय नैबा थाव सोनो नागिरदों दसे थाव सोनायनि गेजेरजों थांगोन NDFBयाव दंबा बेफ्राव बहा थायो बे जायगाफ्रावनो जों थानाया बे एरियायावथ' थानायाव बे साहा फेक्ट्रिजों थादों बेनिफ्राय ओरैनो ओमफ्राय आदा बे सिगां बेसेबां सनामोनलाय बे जेब्ला भुटानाव इन्डियानि माया अपारेसन खालामलायदोंमोन पलिटिकेल जानाया औ जानाया पलिटिकेल जानाया 2000 बेसेबां समाव जादोंमोन 2000 बेसेबां समाव जादोंमोन ओमफ्राय बे समाव होनबा नोंसोरो जोबोद बे समाव खस्थ' मोनदों खस्थ' मोनदों माने मथा मथि मानसिफोरनि जिउ खोमाबोनांगौ गोनां जादों ओमफ्राय बेखौ माबाफ्रानो भुटाननि माबाफ्रानो खिथानो ना माबायदि खिथानो माने माखासे हमजानाय मानसिफ्रा ओरैनो सोरबा थैनांगौ गोनां जाबाय खारखोमानानै दाखेना खारबाय सोरबा बे समावबा NDFफ्रा बर'निनो NDF जेनेबा माबा बर' हारिनि थाखाय बिदिनो दावहा नांग्रा बेफ्रावनो थैलांबाय दांना माखासे थैलांबाय भुटानाबो नोगोद मोजां माबा एक्सेप्ट खालामदोंमोन जोंनि NDF माबाखौहाय लाखिनानै राजाजों रायलायनानै जायगा होदोंमोन जायगा होनानै नङाबाथ' जों बेफोरबायदि दस्रा कान्ट्रि फरेनाव जोंथ' थानो मोननायनि जोंहा जेबो मोन्थाय गैयामोन ना रायलायनानै दोनदोंमोन आरो रायलायदों मोजाङै
दा बेवहायनो माखासे मानसिया जिउ गोमानांगौ गोनां जाबाय जिउ गोमानांबाय मोजां मानसिफ्रा थैलांनांबाय ओंखाम उखैनानै सोरबा दै गांनानै थैलांनांबाय सोरबा लामा आन्दायनानै थैलांबाय सोरबा पुलिसनि आखाइ बुलि जानांबाय नैबेफोरबायदि जादों जों भुटानावबो अनेक सुबिदा मथा मथि नोगोद नर्माल आरो दा ओरैबायदि मोजां होननानै सानना लाजासै परिस्थितिया सोरबा फेमिलि जानानै NDFबआव थांनाय मानसिफ्रा बिसि फिसाखौ नुयि सोरबा फिसाखौ नुयि सोरबा बिमाखौ रुंसारि जालांनायखौ सोरबा लोगो मोनि नैबेफोरबायदि हाल साल जानानै फैबाय दाथ' मथा मथि बिटिआर सुक्ति माबा खालामनानै लानानै दा मथा मथि जोंनि बर'फ्रा अनेक मोजाङावनो दङ होननानै सानना लानांगौ गोनां जायो आरो दा जों साननानै थाङोबा दा जेन'बा बै जोंनि NDFनि माबायाव निख'फोरनि आमोलाव बै जोंनि BPFनि आमोलाव माखासे खामानिखौ मावनाय समाव साहानि खोलाहानि जोंनि NDF मानसिफोरखौ पाब्लिक फरायनाय गथ' मोजां मानसिफोरखौ MBA फरायनाय मानसिफोरखौ लजिं थानाय हस्टेलाव थानाय मानसिफोरखौ ओरैनो देथारलाबायनाय बुथारलाबायबोनाय बेफोरबायदि जोंनि मेगनावनो जों नुबोनो मोननायखाय माने जों दा ओरैबायदि सान्थि आरो दा ओमफ्राय बेखौ माबाया दाथ' माखासे जेनेबा बे सिक्तिनि गेजेरजों जेनेबा मोजां जाबाय ओमफ्राय दा माखासे दा फाउन्डार बे माब्रै जाथावबायबाथ' मोजांमोन माखासे बुस्थुआ सेन्ट्रेल जेलावनो दंमोन दाबो बिनि सायावसो थानाया मा सानो जुदि जोंनि देरनाब्ला फाउन्डार जोंनि NDFखौ गायसनगिरि जोंनि बिफा देरनाब्ला सारखौथ' गनायनि सफ'नायनि मथा मथि माबाया डेटआथ' दाख्लैनोमोन डिसेम्बरावनो होनदोंमोन डिसेम्बरानो जोब्बायानो जेन'बा गनांगौआथ' गनांगौ माने सफ'नांगौ माने जों बेखौ जेलाव थाजाबाय थानोबो लुबैया बे जाहैबाय जोंनिनो फाउन्डारि जोंनिनो बिफा जोंनिनो जोनोमगिरि बिफा बियो दा जों बेखौ गजानायखौ सफ'जानायखौ माने जों लुबैयो आरो आंनि थाखायथ' मस्ट इम्परटेन्ट बियो बेखौ नांथारगौ आरो एकदम सफ'थारनांगौ जेनेबा बेखौ जेब्ला गयो अब्ला जेनेबा बर'आ खौसे जानायाव फैगोन खौसेलाय 100% खौसे एकदम 100% खौसे जायो इन्डियानि जेनेबा आसामफोरनि बायदि लामा नङालै ना बिसिना बरिया नोगोद मोजां जोंनि आसामावथ' बेफोरबायदि लामा खना खना बिदि नुबावासो मोजां नुबावासो हाखर हाला नैबे जाहैबाय आर्मि केम्प आर्मि ट्रेनिं होग्रा बेयाव आउट कान्ट्रि जाहैबाय बिसिनि कान्ट्रियानो जों दस्रा नै दाख्लै बिसिनिफ्राय सोरबा सासे माबा एसे गिदिर थैदोंमोन बेनि नामा बोरैबा सिरिंदा सना बोरैबा बायदि सिरिंदा औ सिरिंदा माने बबे बिबानाव दंमोनलै गेलेमफु एरियानिनो बेयो मोनसे टप माबा लिडारमोनलै बे मथा मथि आर्मि माबानि लेफ्टेनेन्ट ना बोरैबा मेजरमोन आरो बे गेलेमफु एरियानिनो अल गेलेमफु एरियानिनो नै बिनि नै आर्मि नैबे दाना नैबे
आर्मी ट्रेनिं नैबे ट्रेनिं सेन्टार आर्मी नैबे केम्प रुम लाब फाइनाल हिंगिं ब्रिज मोनफैबाय हिंगिं ब्रिज होनो नामा ना दा बेखौ मा हिंगिं ब्रिज ना माबा होनोमोन दाना दा हिंगिं ब्रिज लद्राय हिंगिं ब्रिज मोनफैबाय दा नैबाव सोरबाफोर रायजोफोर नोंथांमोनहा जुदि बेरायनो जुदि गोसो दंब्ला बेरायफैनो हागोन बहुद मोजां आरोखि खिन्थु नैबेनि खमनि मोनो नै साहा हिंगिं ब्रिजआवनो भुटाननि कमला नोगोर जानो गोदै गोथाव जायो आरोखि बायनानै जाफैनो हागोन नैबे खाथिफ्रावनो फानखायो आरो नैबेनिफ्राय एक्सुवेलि बेनिफ्राय ओरैथ' हाबलांनो मोनला ना दा हाबलांनो मोनखाला दा बैसिम पास खालामनांगौ जायो जुदि हरै थाङोब्ला सोरबा नोंथांमोना जुदि बेनि हरै थाङोब्ला थांनो मोननाय नङा आरो सोरबाफोर बेबायदिनो फैयोब्लाबो बेबायदि निसा बेसादफोर लोंनानै जुदि मानानै बेबायदि फैबायोबा बाव मोनसे आउट कान्ट्रिनि नालाय बेबायदि जोंनि इण्डिया जोंनि आसामनि बायदि साधारन जानला मोनला बेरायफैनोमोन आरो सिम्पोल हिसाबै नोंथांमोना बेरायफैबानो जाबाय सिम्पोल हिसाबै बेरायहैयोबा आराम बेरायनो मोनगोन आरोखि नङाब्ला भुटाननि गोदाव सोराव जुदि खालामफैयोब्ला भुटाननि माबायाव जेलाव जानांगोन आरोखि नोंथांमोना खमला जानायबाय नै दैया दैयानो गोथौलै बे दैया दैया गोगोमखा
गैया जायगाफ्रा ओरै थांबाय